जौखोन्दोनि मोनसे फिसा सानखान्थि नाथाय बिराद गोनांथार लिरनाया गोरोन्थि जादों से 20% of 150 बर'जों 150 नि 20 जौखोन्दो very interesting 20% माने मिथिखा एबा पार्सेन्ट होनोब्लानो 100 बाहागोनि 20 of माने सानजाब गोसोआव लाखि 150 150 सानि 100 सिंनि लाथिख' लाथिख' जाना थांबाय 20 सानि 10 सिंनि बिनि लाथिख' जाना थांबाय थाहैबाय 2 आरो 15 2 सानजाब 15 समान 30 माने एन्सार 2 नाम्बार 50% of 1000 माने 1000 नि 50 जौखोन्दो इन्टारेस्टिं 50 जौखोन्दो माने मा 100 बाहागोनि 50 of माने मा सानजाब ओमफ्राय 1000 सानि 100 सिंनि बेयाव मोननै लाथिख' ओंखायनो बेयावबो मोननै थांबाय दाना 50 सानजाब 10 थाहैबाय 50 सानजाब 10 समान 500 माने एन्सार जाहैबाय 3 15 जौखोन्दो of 700 माने 700 नि 15% इन्टारेस्टिं माने 15% माने मा 100 बाहागोनि 15 of माने सानजाब ओमफ्राय 700 गोजौनि मोननै लाथिख' गाहायनि मोननै लाथिख' दानाय थांबाय गोजौआव थाबाय 15 सानजाब 7 15 सानजाब 7 15 सानजाब 7 105 एन्सार 4 50% of 2/3 of 600 माने बर'जों 600 नि 3 बाहागोनि 2 नि 50 जौखोन्दोआ बेसेबां इजि 50 जौखोन्दो माने मा 100 बाहागोनि 50 of माने सानजाब 3 बाहागोनि 2 of माने मा सानजाब ओमफ्राय 600 गोजौनि मोननै लाथिख' गाहायनि मोननै लाथिख' दानाय थांबाय 6 खौ 3 जों रानोबा 2 ओमफ्राय सिङाव जेबो गैला सायाव थाहैबाय 50 2 3 सानजाब 2 सरि नैबेबो 2 होमबा मा जाखो दाना 2 सानजाब 2 4 सानजाब 50 200 एन्सार 5 20 माने 20% of 3/4 of 1000 बर'जों बुङोब्ला 1000 नि 4 बाहागोनि 3 नि 20% आ बेसेबां जागोन इजि माबायदि 20% माने मा 100 बाहागोनि 20 of माने मा सानजाब 4 बाहागोनि 3 of माने मा सानजाब 1000 लाथिख' मोननै गाहायनि लाथिख' मोननै गोजौनि दाननाय थांबाय 20 खौ 4 नो रानोबा 5 गाहायाव जेबो गैला गोजौआव थाहैबाय 5 सानजाब 3 सानजाब 10 अब्ला 5 सानजाब 3 सानजाब 10 सरि 10 5 सानजाब 3 15 15 सानजाब 10 150 एन्सार 6 5% of 4/5 of 250 माने 250 नि 5 बाहागोनि 4 नि 5% आ बेसेबां इजि 5% माने मा 100 बाहागोनि 5 of माने मा सानजाब 5 बाहागोनि 4 of माने मा सानजाब 250 गोजौनि मोनसे लाथिख' गाहायनि मोनसे लाथिख' दाननाय थांबाय 5 जों 5 दाननाय थांबाय 2 खौबो 4 खौबो 2 जों राननो हायो 5 खौबो 10 खौबो 2 जों राननो हायो 5 थाङो 25 खौ 5 नो रानोबा 5 गोजौ थाहैबाय 2 सानजाब 5 2 सानजाब 5 माने 10 माने एन्सार सो भेरी इन्टारेस्टिं भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम बाय बाय सी यू नेक्स्ट